दिनैनि बे आंनि थैसामथु जिथु अफिसियेलि रिलिज खालामनायाव नुजाफैनो हानाय आंनिनो लोगो मिडियानि गुबुन बिबानाव थानाय गुबुन मिडिया नोंथांमोन दिनै नुजाफैनो हानाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दा दिनै आं थैसाम पार्ट 2 जिथु मुभिनि ट्रेलारखौ अफिसियेलि लन्च खालामबाय। दा नैबे सापागुरि बङाइगाव इउनिभार्सेलाव आं दिनै अफिसियेलि रिलिज खालामनायजों लोगोसे गोबां मानसियानो नुजाफैनो हादों, गोजोननाय थादों, साबायखर बावनाय थादों। लोगोसे दा आं सानो आंनि थैसाम पार्ट 2 मुभिया जिथु आङो फैगौ आगष्टनि 30 थारिखआव जोङो 9थासो हलाव रिलिज खालामनाय जागोन, सिनेमा हलाव। बिदिनो जों क'क्राझार, बङाइगाव इउनिभार्सेल आरो रङिया, टंला, मंगलदै, गुवाहाटियाव जोङो पिडिआर सिटि सेन्टाराव होगोन, मेट्रिक्स मलाव होगोन आरो ओमफ्राय बिश्नाथसारि इटानगराव होगोन। दा जों 9था हलाव जों होनाय जागोन। बिनि उनावहाय जोङो मार्केटावहाय अफलाइनाव जोङो सेप्तेम्बरनिफ्राय हगारनाय जागोन आरोखि। बर' फिल्मनि मार्केटआ थोजासे नङा, अब्लाबो बे रबि नार्जारिया गोबाव समनिफ्राय सावथुन मुलुगजों लोब्बा लानानै दं। दा बैबायदि रां रुफानि बेलायावहाय थोजासे कालेक्सन जाया होनना मिन्थिसेयावबो आरोबाव मोनसे गिदिर बाजेटनि नैबे थैसाम 2खौ लानानै खालामदों। बेहाय नोंहा मा आसा खालामगोन? नङा, आसा खालामनाया बेनो, मुभिया जुदि मोजां जायोब्ला, मोजां कुवालिटि जायोब्ला, रायजोखौ जुदि गोजोन होनो हायोब्ला निस्सय जोंनि मुभियाव सोलिगोन आरो कालेक्सनाबो जागोन। थांनाय बोसोरावसो जोङो गिदिर बाजेटनि मुभि ओंखारदोंमोन। जोंहा बिथां पंकज लाहारिनिनो जांख्रिथायनि थैसाम, बिथाङाबो बहुत रायजोनिफ्राय अनसायनाय मोनदों। थिग बेबायदिनो आं थैसाम जिथु पार्ट 1खौ 2012आवहाय जिथु आं थैसाम पार्ट 1 दिहुनदोंमोन, बेयावबो आं रायजोफोरनि बहुत अनसायनाय मोनदों। दाबो आङो हिउज बाजेटनि बानायनायनि ओंथियानो जाहैबाय, जुदि मुभिया जुदि मोजां जायोब्ला, मोजां कुवालिटिनि जायोब्ला, जोंनि रायजो राजाफोरखौ नायनानै जोङो गोजोन होनो हायोब्ला निस्सय रायजो राजाफ्राबो नायगोन आरो जोंनियाव कालेक्सन नङा, कालेक्सना जायो, खिन्थु स्टेन्डार्ड लेभेलनि जानांगौ, जेनेबा नायजाथाव जानांगौ, बयजोंबो अनसायथाव जानांगौ। बा जोङो मोजां टेकनिकआव, गोदान आपग्रेड टेकनिकआव खालायोब्ला, जुदि सिनेमा बायदि जायोब्ला रायजोफ्रा अनसायगोन आरोखि। बे हिसाबै कालेक्सन जानायखौ आं आसा खालायो आरोखि। बेसेबांसो बाजेट लानानै खालामनाय जादों बे थैसाम? बाजेटआथ' ओरैनो जोङो दासिम 60L प्लास थांबाय आरोखि। दा जोङो प्रमसनाव दंबाय थायो। दासिम जोंनि बाजेटआ आं जिथु बाजेटखौ लादोंमोन 40-50 लाखसनि गेजेराव लादोंमोन, खिन्थु दा नुनायाव बिनिफ्राय बांसिन थांबाय। मथा मथि 60 प्लास जाबाय, 60 लाख प्लास जाबाय आरोखि। दा बे हिसाबै जोंना अफलाइनावनो बुकिंआ दासिम आंनाव 15 लाखसनि रिकभार जाना दं आरोखि। जिथुनाखि सोरबा जोंनि एरियायावनो चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बाक्सा बेफोरखौ लानानै जायगा जोंहा फुजानि सिगांबो देखायो, फुजा समाव देखायो, बेफोरखौ लानानै एडभान्स बुकिंआ आंनाव 15 लाखसिम रिकभार जाना दं आरो। थेंक इउ। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।